रावबो गैलालाय जोंहा मामिजों आंजोंल'सैलाय ओमफ्राय आं ओंखाम संबाय थादों आरोना हो र' सियाराव जिरायनानै थाथ' सियाराव ओमफ्राय सानसुनि ओंख्रिया जाबाय नै आङो पटलजों आलुजोंल' एवदों आरोना दहाय फुङाव जाखांबाय नाथुर भाजा मैया मोनानि अमा बेदर एसे दंमोन मोनायावथ' आं ओंखाम जायाखै ओमफ्राय मोनानि बेदर ओमफ्राय फुंनि नाथुर भाजा जों जादोंमोन आरोना फुङाव भिडिअ लाबाय थायासै ओमफ्राय दा सानसुनि थाखाय पटलजों आलुजोंखौ एवबाय आरोना ओंख्रिफोर दंलाबायखायो दालि दङ ओमफ्रायो माबा माबि भाजा दंलाबायो आरोना बेजोंनो जानोसै सानसुआव जोंहा ओंखाम जाग्राया आरो मामि आं बोरायल'खा नालाय बाबायाथ' जाफैखाया आइजों आब'जोंथ' गैखाया माइ गायदों गामियाव ओमफ्राय नै फिसाजोआ बिथिं गगा मोनदों नालाय सान्थि गैया आरोना गाबख्रुबबाय थायो गावजों गेलेबाय थानांगौ ओमफ्राय दा ओंखाम ओंख्रि संनो ना गावजोंसो गेलेनो जायो आरो ओमफ्राय बिदिनो दफा दफा मबाइल नायनो बियो ओमफ्राय उफाय गैया होनांगौ जायो आरोना गगा मोनदों मानसिया नैले एसे ख्रुब ख्रुब एसेखौनो एसे आरोना ओमफ्राय दायो गेलेनो बिथिं लाना फैबाय आंखौ नै गावजों गेलेफानांगौ मोनायावथ' माबा जाखादों जोंहा उन्दुनायानो 1:30 2:30 3:00सो जाखादों मोनायाव उन्दुनाया मेगन मोदै ओमफ्राय गावथ' उन्दुखायासै मा गेलेनानै थाबाय ओमफ्राय जोंहा मेगन मोदै जाबाय बिफायाबो आंहाबो उन्दुनो ओंखारनो हाला ओमफ्राय जोंहा उन्दुलाबायबाय बेहा हारसिं गेलेगासिनो आखाइ बुनाया नोंहासो बबाव थाजाखो होनाय हारसिंनो ओमफ्राय उन्दुलांबाय फुङाव 7:30बासो उथिनो रोंलायलांबाय ओमफ्राय गावहाथ' आं उथिया गाखोदो बिसिनायाव गाखो मबाइल नायनोसैलायनो दसे होनांसिगोनलाय उफाय गैया आरोना बिदि होनानै खामानि मावाबानो जाया दफा दफा नङाबा गाबख्रिनबाय थायो गावखौ बामबाय थायो आं ओंख्रि संनो ना बामनोसो जायो ओंखायनो आं मबाइलखौनो दफा दफा होयो आरोना दसे ओरैनो ओमफ्राय दसे होनानै दायो आङो लाफिनसैलाय आरोना बिदिनो दफा दफा होयो ओंख्रि संसान्दि खामानि मावसान्दि दफा दफा होयो आरोना उफाय गैयाना सोर नङाबा लाग्रा दंबालाय आलदा खोथा जायो जेनेबा दा रावबो गैया नालाय दै लोंनो र' आं लायनि दै नों थाथ' दे बावनो मबाइल नायनो न' सिङावसो हारसिं दंमोन आरोना ओमफ्राय आंबो जा फाग्लिखा ओमफ्राय मायबा आवाज खोनाबानो आंबोसो गिखायो नालाय ओमफ्राय फिसाजोखौनो एदावलायबाय आङो बाबाया दैखौ लाङाखैथ' र' नै बिफाया दै लांबाय थायोमोन नालाय दिनै बावलांदों ओमफ्राय बाबाया दैखौ लाङाखै होनलायबाय बाबाया बावलांदों खोमा बाबाया बावलांदोंलै हा बाबाया बावलांदों गगा मोनथाराखैमोन गगा मोनबाथाय मोनगानोनो थान मोनबाथाय मोनबाय बिमाबो फिसाबो मोनखायो ओमफ्राय सान्थि गैखाया दै लोंबाय आङो भाजा एरनोसै सामफ्रामबो नाथुर भाजा भिडिअ लाबोबाय थायो दिनै आलुजों फटलजों ना लोगोफोर नै नायनोसो बालायलायसिगोन खोमा आंना जाब्बा जुब्बासो लोगोफोर भिडिअआनो मालायफोर बायदि गोजान बेरायनोबो जाला नालाय उफाय गैया न'आव संनाय खावनायखौनो भिडिअ लायाबा लोगोफोर देनां बुरैबा नायबाय थानांगौ ना जोंहा लाइफआव मा खालामलाङा बेफोरखौ लाबाय थानांगौ नङा होमबा देनां बुरैबा बेफोरखौनो नायबाय थानोसै आरो जों मा खालामबोआ गोदो नोङो स्कुलाव थांगोन ना थाङा नै रोखानाय मबाइलाव नायनानै बुंलाय नै नोङो स्कुलाव थांगोन ना थाङा मब्ला थांगोन सोरनियाव थांगोन आबौनियाव ना बाबानियाव हो खोनायाखै मोजां बुं आयौ मोननै फरायथारगोन होद बिदि फरायनो हायो आरो मावजि गादलालाय सलायनोसै गारि सलायनो साइकेल सलायफैदो न' साइकेल सलायनानै गेलेफै ओंखार गाहायजों सलाय साइकेला सलायनानै जोंहा स्कुलाव थांनांगोन ना दे साइकेला थाब सोलोंखादो लेखा फरायनो थांनांगौ जोंहा बे फरायनो थांनांगौ ना दे हो मवा गाखोनोखाय बावनो गाखोदो स्कुलाव थांनांगौ ना रोंबा ओंखामा गामसै आंना नोङो सलाय दे बेयावनो दे गानानै सलायबो दे ओंखामा गाबबाय आंना ओंखामा साइकेल सलायनो दसे
जाबाय ओंखामा भाजाया मोनबाथाय जाबायबो बेयो मा बुस्थु दे सिनायो बानायसो जानोसै आं देखायनि बादाम आरो लोगोफोर बादाम नै बादाम दाख्लैहाय जोंहा मामिनि खानाय हाखालि आंनि आब' गिदिरा लाबोदों आरोना बादामखौ आब'मोना न'आवनो गायदोंमोननो ओमफ्रायो बादामखौ लाबोफादों आरोना नै ओमफ्राय मैया आइया एवदों आरोना नै आइया एवदोंमोन मैया बादामा नै आंनि आब' देरसिन आरोना कारिगाव हाबा जादोंमोन आंनि आब' देरसिना ओमफ्राय बियो लाबोदों आरोना आङो बादाम गायदों होननानै बुंनायाव ओमफ्राय दाख्लै आब'मोना बादामखौ फुफैदोंमोन आरो ओमफ्राय फुफैनायाव आं होनबाय आब' बादामा आंनो फट' खेबनानै हरलाय जाबाय आङो ओमफ्राय आङो सान्दों बादामखौ माने फिथाइ थायो बिदि बेदर थाङो होननानै मिथिया आङो दाना जि ख्रि ख्रिखौ जि फट' खेबनानै हर आब' आं नुफेराखै नायनो होननानै फट' बिहरबाय आं आब'नाव ओमफ्राय आब'आ खेबनानै हरबा नुबाय आलु बायदि बेदरजोबसो आयु सानबाय आंहालाय सान्दों बिफाङाव रिदि रिदां थायो बादामा नोगोर फाग्लिखा ओमफ्राय बेबायदि हायावसो बेदर थाङो आरोना बादाम दायो बेलासिबाय दहायो बिफाया फैबाय ओंखाम जाबाय ओमफ्राय आं दासो दुगैखांदों आरोना दहाय फुङाव लाइना गैयामोन आरोना ओमफ्राय दासो बोराया स्कुलनिफ्राय फैनानै रिसार्ज खालामनानै लाइना फैबाय दैबो मोनबाय ओमफ्राय दासो आङो दुगैबाय नै खर'बो लोबबाय ओमफ्राय आङो जाखांनानै दुगैगौ माने बिफाजों फिसाजोजों ओरैबायदि मोजां उन्दुनानै थादों आरोना लोगोफोर ओमफ्राय दाउस्रि आथिं फुला नै ओमफ्राय लोगोफोर बेलासिलायबाय नालाय समायना रमायना बिबार बारनाया थख्रबलायबाय थिग सानसुआवल' बारो बियो नै ओमफ्राय मालायफोरनाबा बिराद मोजां मोजां बिबार बुरजा बारो आंना एसेल' बारो ओमफ्राय मा होनांगौथाय नै ओमफ्राय लोगोफोरानो मैथा बांगाला जि मोजां जाबाय आरोना जानो जालायबाय जानोसैलाय आंना जागोन टाइम मोनबा भिडिअ'आव नुखागोन लोगोफोर दाउ बयलारजों बिराद गोथाव मोनो आङो जालायगोन लोगोफोर दायो नै मोनाबाय लोगोफोर ओमफ्राय आइमोनाबो फैबायमोन माइ गायनाया ओमफ्राय आइया साहा लोंनो लुगैदों होननायखाय आं गाइखेर साहा फुदुंबाय बिथिं आरो गाइखेर फुदुंबाय ओमफ्राय नै ओंख्रिया मोनानि थाखाय आङो आलु लालायबाय आलुजों माजों जागोन होनबा दहाय सानाव सेम जानायखौनो जानोसै आरोना पटलजों जानोसैलाय लोगोफोर आइमोनाथ' ओंखाम जाला बिसोरबो जानानै फैखादों नामानो दहाय सानसुआव जाखानाय ओमफ्राय दा जालानो ओमफ्राय आं ओंखामल' संबाय ओमफ्राय नै फाजाया सेम दहायनि बायदि खालि खान्थाल बेगरल' होदेरदों आरोना ओमफ्राय मोनाफ्रावलाय माथो गोथाव ओंख्रि नांगौ नङा होमबा लोगोफोर ओंखायनो आङो सिम्पोल बेखौनो संबाय आरोना ओंखाम गुदुं फाजा जानोसै होननानै बारा मोनाफोराव गोथाव जाबा फुंलाबायगोनसो आरोबाव मोदोमा ओरैनो फुंखाबाय न'आव लोगोफोर जायैनो ओंखायनो सिम्पोल आलुल' एवबाय आरोना आङो लोगोफोरनि बाथोन देनोसैलाय नोंलाय गेन्द्राया रुलायबाय जिरनो थिनदों आंखौ जिरना लाग्रोनि र' थाबनो ओरै मामिबो नोंनि फोथाखौ नायनो बोरो फोथा थुनाया नै जोंहा फोथा लाबोथुलायदों दुस्थ' ओरैबायदि दुस्थ' साथि सावखांबाय आङो दिनैनि भिडिअ आलादा जालायबाय नै ओमफ्राय दिनै बेलासिनिफ्रायसो लालायबाय आङो भिडिअखौनो लायाखै दहाय सानसे बानानै जा मारैबा मोन्दों देहाखौनो सान्थि मोनाखै फुजा होखांबाय दानिसो बेलासिबायबो नालाय जों दसे गेलेदों ओमफ्राय मा दुस्थ' बेबो देहाफोरखौ मारैबा दलद थानो मोना बार गाखो गुखो मोदोमखौनो दलद दोना